दिनैहाय बिपिएफ दोलोनि सिडब्लिउसि सिटिं दिनै बे काजलगावनि आलायखुंग्रि फिल्ड बेहाय जागासिनो दङ। बेवहाय जोंहा गोबांथार सावरायनांगौ दं। फैबाय थानाय बिसायख'थिनि जोङो आर'जलाइ लानायनि सायाव सावरायगोन आरो फैबाय थानाय एक्सन जोङो मा जों इस्यु लानानै रायजो राजाफोरनि खाथियाव थांगोन, रायजो राजाखौ माबोरै जोंनि गोसो फारसे लाबोनो हागोन, बेनि थाखाय जों बेवहाय मोनसे गोनांथार सावरायनाय हाबाफारि बे दिनै सोलिगोन। निस्सय जों बे सावरायनायनि गेजेरजों मोजां थिरांथा लानानै रायजोफोरनो हैनो हागोन आरो रायजो राजाफोरनो अननाय होनानै रायजो राजानिफ्राय अननाय लाफिननाय आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो 15 जन एमए देरहालांनानै बिटिसिआ जाहाथे स्टेट गभर्नमेन्टनि आसाम गभर्नमेन्टनि जोङो लायन शेयार मोननो हायो, बेनि थाखाय बे बेबस्थाखौ लानाय जागोन। एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा हानजा गौथुमफोरा राजखान्थियाव फैनायनि बे इसाराखौ होनाय नुनो मोनदों। बे बेलायावहाय मा फोरमायगोन नोंथाङा? दिनै दिपेन बर' बिथाङा फरायसा आफादखौ एंगारनानै राजखान्थियाव फैनो नागिरदों, मोजां खोथा। गासिबो बिथिङाव दिनैहाय माने सम थायो, फरायसा आफादाव थानायनिबो मोनसे बैसोनि बाथ्रा थायो। दा बेनिखायनो बिथाङा फैनो नागिरदों, वेलकाम। आरो बिथांखौ आं खावलायगोन जाहाथे मोजां राजनितिक दोलाव हाबनानै जाहाथे बिथांनि पलिटिकेल लाइफआ जाहाथे मोजां जायो, देरहाथारनायनि माबा मोनसे बे सिद्धान्तखौ बिथाङा लायो। आं बेखौ खावलायगोन जाहाथे बबेबा मोनसे गोदोखानाय नावआव गाखोनानै जाहाथे गावनि भबिष्यत राजनितिखौ धंस' खालामनानै लाया। ओंखायनो सिन्था खालामनानै जाहाथे बिथाङा राजनितिक दोलोआव हाबो, बेखौ खावलायगोन।